साय जिखौनो जोखारहरजोबलायबाय फाफिया उन्दुनायानो दाबो उन्दै गोरलै बायदि उन्दुबावो बियो मानसियानो देरनानैबो देरै बायदि बियो जि अख्रा फालतु सावलुन बावलुनथार मानसियानो बाल आच्छा मानसिया आंखौ उन्दुलांनोसो सानदों नामा ब्राबिलाय आंबो उन्दुलाङाखै मा रायलाय खोनासंखुमागासिनोसो दं आंखौ अख्रा फालतु सावलुन बावलुनसो होनलायबावदों बियो र' नों बेटि हा ओइ मेलेख' नों माबा होनदों नामा मेलेख' ओइ नों माबा रायलायदों नामा हारसिङै सिरि थाफ्लाबावबाय मानसिया माबा रायलायखाथारदोंमोन बे खोनाथारदोंमोन आं हा आच्छा मानसिया मिनिदोंमोनदांलै बे दलरसो उन्दुफ्लाखो ना माखो खावसे फाग्लाखासो मानसिया बेबो आइदै सिखारसैसोहां सोरांखाबायबो आच्छा बे बेलेख'खौ फोजानो ना फोजालाब्रा आंलाय हाब फोजाखानोसैलां आं सिखारखानायावनो मेलेख' ओइ मेलेख' सिखारला नामा नोङो सिखारदो सोरांबाय मा खाथियाव दावबोदोंलाय मा दावबोनानैबो फोजा मोना नामा ओहो मोना मा आं बिसनानै नोंनि खाथियाव दांना फोजा मोना नामा नोंखौ होद मोनबाबो बिदि नङा एसे गोजानाव थानानैसो फोजानांगौ दे जागोन होनबा सिखारदो मोखां सुइसै थौ थोद गावबागाव थांगोरलै मा थांफालायनांगौ नङा आं लेङाखै होनदोंसोना थौगोर दा थांगोन आं दसे उन्दुबावनो हो आंखौ मानो थोद दसे उन्दुबावनो हो आंखौ होननायखौ बुजिया नामा दे होनबा आंबो दसे उन्दुबावगोन मा होनबा आंबो दसे उन्दुबावगोन होननायखौ बुजियाखै नामा ओहो उन्दुमोना नों मानो गाव हाबा उन्दुयो मालाय आं उन्दुबा उन्दुफानांगौ नामा हा उन्दुमोना थांदों सिखारनानै मोखां सुनानै गोख्रै साहा फुदुंनानै दोनै आंनो दे जागोन नोंबो थाब सिखारनानै फै थां देलाय बाल मोखां सुखांबाय दाना साहा फुदुंसां आच्छा साहायावबा मा होयोमोनथाय बावबायसोलां साहाखौनो लोङा नालाय आङो मा होयोमोनथाय सिनि सापाति ओमफ्राय दै ओमफ्राय गाइखेर संख्रि एसे होनांगौ नामा बावबायलां बेखौनो होनसै र' आं साहा लाबोदोलाय साहा जायाखै नामाब्रा दाबो लांगौ र' थाथ' फुदुंगासिनो थाब लाबोलै जल्दी साहायानो दाबोनो गोदौवाखै हास्लाबबाया बेफोरजोंबो संख्रि एसे सिनि एसे सापाति एसे दै एसे होनानै लांसां र' लाबोद' मासि गोबावब्रा साहा फुदुंनायालाय लांगौ र' जाबाय खय घन्टा फुदुङोब्रा साहा खापसेखौलाय दासिमबो जालायो बाबायसोलां जाबाय नै लांगौ साहाया मेलेख' लोंदो दे हर माथो साहाया गाइखेर गोनांथारलाय औ मेलेख' गाइखेर बरा होनानै फुदुंथारदों दा नों औ मेलेख' सना ओमफ्राय नोंलाय लोङा नामा आं लोंखायानो साहाखौ ए मोजां होनबा दे आं लोंसै लोंदो साहाया माथो संख्रि गोबाबसोलै माहा बेलाय साहायानो संख्रि गोबाबसो बिदिखि फुदुङोलै साहाखौ मारै बिदि जाखो दे नोंसो मिथिगौ आइया आं आन्दायबायसो मा आन्दायनो मा होना फुदुङामोन नोंलाय दै एसे गाइखेर एसे सिनि एसे सापाति एसे संख्रि एसे होना फुदुंदोंमोन आं लाद्दायाव संख्रि होमारदोंसो आरोना नाथाय एसेल' होदोंमोन आं साहायावलाय मा संख्रि होनांगौ गोदाव सोरावलाय होनांगौ सानना होबाय आं नोमफाबाय आं होन लाबो आं फुदुंहैफिनसै होमबा नाङा लों आं नोंनि साहा फुदुंनाय साहायाव संख्रि गोबाबसो साहा फुदुंफेरालाय देलाय सरि मेलेख' आं साहा लोङा नालाय मोनथिया एबारनिफ्राय संख्रि दाहोलै जागोन दे मेलेख' थां खाबा लांनानै ओंखाम ओंख्रि संहैदो दे मा ओंख्रि संनो ओमफ्राय आलु जल सं मोनसेल' नामा ओंख्रिया दाउ एवनाय खालाम दे आरो हायोब्ला आलुखौनो एवबावदो मोनथाम गाहाम आलु जहल थाखाना आरो आलु एवबावसै हायोब्लासो होनदोंमोन आं हायोब्ला खिन्थु आलुखौनो एवमारदो दे आलु इज माय फेभरेट आलुखौ जानो गोथाव मोनखायो आं मोनथामबाबो लस गैया दे सं दे जागोन
अमासो जानो लुगैदोंमोन आं बाजारावनो हाबा जाजेननायनिफ्राय दासिमबो थांनो मोनाखै आरो अमासो रानहरदों दे होनबा संहैसै आं थाथ' दे संहैदो आच्छा माथो हिनजाव लानानै मोजांसो जादोंलै आंहा माथो खामानिखौनो थोबसेबो मावनांथारला आंलाय साहा फुदुंनायानो होन ओंखाम ओंख्रि संनांनायानो होन नङाब्ला रुम थानायाव हारसिङै खम जारला जाखायोमोन आं जादो खिदो लोंदो हासुदो खम जारला जाखायोमोनलै एखमबो हारसिङै आइदै बाबायसो आं खामानियानो माथो मावबाबो जोबालै न'आव थाबासो ओंखाम ओंख्रिबो संनाङामोन आं खामानिबो मावनाङामोन हाबा जानानै संनांबायसो सिख्ला जिबनखौसो गोसोखांबाय आं दा हाबा जानानै थेवबो आं खामानिखौ मावगोन दांगोन मेलिक'खौ जाहोगोन लोंहोगोन सङै खावै हाबा जाबाय जेला फिसायखौथ' अनखानांगोन जोथोन लाखानांगोन आरो सङै खावैथ' जाहोखानांगोन मेलेख'आसो आंखौ अनगोन ना अनाथाय आं जेरै अनदों बेबायदि अननाय होफिनगोन ना होफिनाथाय आंनो ओंखाम उखैबायलै ओंखामा मोनाखै नामा दाबो मोना नामाब्रा मोनबाय जाला ओंखाम उखैनाया बिबुआनो लावजोब्बाय लांगौ र' होनबा दे खुरनानै लाबोदो माबार लांगौ र' फैदो मेलेख' मा लाबोबाय औ दे दोनदो गाहायावनो दे फैदो मेलेख' जाफैदो दे हा मा ओंख्रि जाखोलै बेलाय नों आलु ओंख्रि संनो थिननायालाय बेनो माबायदि आलु ओंख्रिलाय बे आलु ओंख्रि नालाय आलु ओंख्रि बायदि जागोन आरो माबायदि जानांगौ माथो ना गुरजालायनायसो हो माखो बेलाय माथो ना गुरजालायनायसो आलु ओंख्रियानो बिदिखि जायोलै ओंख्रिया एथ' लाव सोर जानांगौ बेखौलाय नों जागोन थोद आं जायालै बेखौ एथ' लाव आलु ओंख्रि आं जाया बिदि लाव जायो नामा मानसिया आमथा सङा मानो मारै आमथा सङो मेलेख' आं रोङा हा थैबायलां जावलिया जासिगोन आं मानो मेलेख' आमथा ओंख्रिखौनो संनो रोङा जाहैबाय नों ओहो रोङा आङो मारै सङो ओंख्रिखौ दै होनानै खोबहाबनांगौब्रा गोबावनो जबहोनांगौ ओमफ्राय माखौ जबहोनांगौ मेलेख' ओंख्रिखौ होनदोंलै ओंख्रिखौ बुजिया नामा ओंख्रिखौनोथ' बोरै जबहोनांगौ आं रोङा थोद दैखौ रानहोजोबनांगौ मोसौ ओमफ्राय आमथा जाबायबो आरो औ एसे दै दोननांगौ बारा रानथाबहोजोबनो नाङाबो जबहोजोबनो नाङा मा दैखौ रानहोजोबनांगौ होननाया आरो मा दैखौ एसे दोनबावनांगौ बारा जबहोजोबनो नाङाबो होनलायखो नों थोद बुजियालै नों बाद होदो गावनो उल्थां फाल्थां बुङो माला आं उल्थां फाल्थां बुङा बुजियालै नों थख्रायानो गैया जिर'सो नोंखौ बुजायनांगौबा मुस्किलसो जागोन मानो रोंखाया नों जेबो ओमफ्राय बे मोनसेयालाय मा ओंख्रि थिथा केरेला भाजा मा थिथा केरेला भाजा औ सोर संनो थिनालाय बे ओंख्रिखौ रावबो थिनाखै होनबा मानो सङालाय बे ओंख्रिखौ आं जानो गोथाव मोनो बेखायनो संदों आं आच्छा जाबाय दे गोथाव मोनोबालाय ओमफ्राय बोरो आंना आलु एवनाय दाउदै एवनाय संनो थिननाया बहा थांखो गैया मा गैया बेलाय गैया सङाखै आं मा सङाखै औ गावनि थिथा केरेला ओंख्रिखौसो संलायबावदों र' सारायनो गारहरजोबनां मा मोनदों बे पेथिया गोथाव मोनोनो थिथा केरेला ओंख्रि र' सारायनो गारहरना फैनि आं मा दागारहरना आंनि ओंख्रिखौबो सङाखै नोंखौ थिथा केरेला जायो सानदों आं बेखायनो सङाखै आलु जहल आलु एवनाय दाउदै एवनाय संनो थिनखाबाय आरो थिथा केरेलासो संबावबाय गोदाव सोराव नङा होमबा बे बावदों र' संनानै लायफिनसै आं नाङा होनबासो संलायनाय आलुआबो ना गुरजालायनाय बिदिखि सङोलाय जालां ओंखाम ओंख्रि जाजोबदो नोंनो मानो नोंबो एसे जादो ना जाया आं सोर फाग्ला जानांगौ बेखौलाय आंनि ओंख्रि सङाखै नों आं जाया नोंनो जाजोब जाना मेलेख' एसेब्लाबो नोंनि ओंख्रि नङाबाबो थावाबाबो जाना होद आं जानो हायालै बिदि जादोलै थेवबो मेलेख'
सोराव खोथा